माथो राहुलाबो दाबो सफैला अबाव सफैनो दिनै एसेबां गोजान लामा थारो बिदिनो राहुलनि फन फैदों खोनार' बिबारि फन हरदों मानो फन हरलाबायदों बेलाय आंनि गोसोआव दुखु होनानै आंनि गोसोखौ सिफायनानै दालाय आंखौलाय मानो फन हरबावदों 200 फैसानि थाखाय नोङो आंजों गाज्रि जाबाय बिबारि बा एसेबां आं सैतान जामारबाय नोङो मा बानायना बुङाखै नोङो दिनै हरबाय था बिबारि हरबाय था आं थैबाबो रिसिभ खालामला नोंनि फन इनिफ्राय नोंजों आंजों जेबो बिब' बिनानावनि सोमोन्दो गैला बिब'नि अननायखौ नोङो बुजियासै इसेबो बुजियासै दाननाबो होआ रिसिभबो खालामा ब्लकबो खालामा बेफोरबायदिनो हरबाय था थेवब्लाबो रिसिभ खालामा आङो सोरनि फन फैबाय थादों लायमोन राहुल नोङो सफैमारबाय औ सना सफैबाय नोंनि अनगा आंहा रावबो असे गैला आइ मोनाबो आफा मोनाबो आंखौ सैला बिबारि मोनाबो आंखौ सैला नोंल'सो आंखौ अनो नोंल'सो मोजां मोनो दिनै आङो एसेबां गिदिर खैफोदाव गोलैदोंमोन नाथाय आंखौ हेफाजाब होग्रा रावबो गैया नोंल'सो रावबो गैया आंहा नोंनि अनगा राहुल नोंबो जुदि आंखौ मालाबा नागारना थाङो आं फाग्लि जागोन राहुल आंखौ मालाबाबो नागारना थांनाङा दे नागारालै सना मानो नोङो एसेबां गिदों आंखौ फोथाया आरो नोङो आंनि फारसे मा इसेबो फोथायनाय गैया नामा दङ थेवब्लाबो गिनाय मोनो बे बिबारि थगायसुलियाबो मा मोनबाय थादोंबा मा खर'खौ फन हरबाय थादोंबा रिसिभ खालामनाङा बिनि फन हागौबाथ' ब्लकसो खालामना दोन औलै न' आंखौ साला बियो बेफोरबायदि खालामबाय दिनै बिब'नि अननायखौ बियो बुजियासै नंगौ थर' थाथो रिसिभ खालामनाङा थुदे राहुल थांसै न'आव आं दा थांनानै ओंखामबो संहैनांगौ गोबावानो जाबाय नोङो दोनहैगोनबा आंखौ औ दोननोसैथ' थ'ब्लालाय दोनहैगोन बालाय आं दोनहैलाय नांगौ आंलाय दोनहैया सानदोंमोन बासाव थांबाबो जायोमोन माथो आंलाय लोगोफोरजोंसो थांबावनो सानदोंमोन मा जाखो राहुल आं दोनहैलायनांगौबा बासाव थांनो हागौमोन बायसि माथो दानि दोनहैगोन होनदोंमोन नोंबो बादो न' आंखौ दोनहैनो नङा माने आं आरो नोंखौ बासावबो थांगोन सानदों नालाय बेनिखायनो सानबाय थु मानो थांनो बानायखाय दै सनाखौनो बायो नामा थौ मा लाइमोन आब'आ बेफोरबायदि बुंथारदों नोंखौ खर'आ गाज्रि जामारबाय बे लाइमोन आब'आ बै राहुलजों रायज्लाय नोंबो मोनदोंना खोब बिनि थाखाय फैसा दाहार बिनो थांनाया मोनदोंना दा नोंखौसो उल्था बाथ्रा खोनासंहोलांबायना नुदोंना नोङो लाइमोन आब'खौ एसेबां अनो नाथाय बियो नोंखौ उल्थासो बेफोरबायदि बदनाम खालामलांबाय आरो मा होनदों बे लाइमोन आब'आ जोंहानाव फैला दरखार गैया फैयाबाबो मोनथिगौना आब' बेफोरबायदि मानसिया फैयाबाबो जेबो अरजाया आंथ' मोजांसो मोनगोन मोनदोंना दा आब' नों मानो बिनि थाखाय फैसा दाहार बिनो थांनाय बेफोरबायदि मानसिनि थाखाय उल्था नोंखौसो बदनाम खालामलांबाय आयुवा सुरित मानो थांनायमोन आब'हा नोङो बेनि थाखाय 200 फैसा मानो दाहार बिनो थांनायमोन लासिं सिंनो मा सानगोन देनाय दा मानसिफोरा मिथिबा बेफोर गासैबो नोंनि थाखायनो जाजोबदों मिथिगौना टिल्लु नोंनि अख्रामिनि थाखाय मा होनदों नोङो आब' नोङो आंखौसो बुंनो हादों नाथाय बै लाइमोन आब'खौ जेबो बुंनो हायाखैमोन नों जुदि 200 फैसाखौ हरनाय मोनबा आं गामियाव दाहार बिनो थाङामोन मिथिगौना टिल्लु गासैबो नोंनि थाखायनो जाजोबदों लाइमोन आब'खौ दाय हमनो गारै दा आंखौसो हमबाय थाबाय नोङो नंगौ लाइमोन आब'नियाबो साननाया गोरोन्थि जादों थेवब्लाबो नों जुदि 200 फैसाखौ होनाय मोनबा लाइमोन आब'आ एसेबांखिनि बाथ्रा बुंना थाङामोन आंखौ जानो हागौ लाइमोन आब'नि साननाया गोरोन्थि थेवब्लाबो बयबो सानगोन एसेबां खोरोरपति जानानै 200 फैसायानो थाया नामा होननानै आरो लाइमोन आब'आथ' मिथिखागौना जोंहानि न'आव खोरोरपतिनि सना दं होननानै खजाना दं होननानै बोरै फोथायनो दोननाय बियो 200 फैसायानो गैया होननानै दे मानिना लाबाय नाथाय नोंनि खोथाखौ मानो मानियाखै बियो टिल्लुआ लाना दोनदों होनबाबो मानो मानियाखै नोंखौसो माथो उल्था गाज्रि सानलांबाय बियो बेनोथ' गासैबो सोलायनो हमबाय लाइमोन आब'आबो नोंबो मोस्रोमाबो आंनि सिगां हाबा जाबाय आंखौसो सिगां रायसोयोमोन फन रायज्लायबाय थाग्रा होनना आंल'सो सोलायाखै नाथाय नोंसोरो गासैबो सोलायजोब्बाय मानि थाखाय टिल्लु मानि थाखाय दिनै न'आव खोरोरपति फैसा थानाबो आं न'आव लाख फैसा थानाबो आं नोंनियावसो फैसा बिना लानांगौ 100-200 बाबो बेखौबो नोङो हरनो नागिरा मालाबा मा
मानसिया सानफ्रोमबो एखेयैनो थाबाय थायालै मिथिगौना आब'। आरो आं दा सिगांनि बायदि गोरलै गथ' नंला, देरबाय, सेंग्रा देरबाय, दा मिथिगौ, बुजिग्रा जाबाय आं फैसानि मुल्यफोरखौ। नों आरो फैसाफोरखौ हिल्ला हिसा खालामो, जानिनो माने रानना होयो। न'आव फैसा दं होननानै बेफोरबायदि हिल्ला हिसा खालामबालाय माथो जोंनाव फैसायानो गैया जाहैगोन। आं मोजांनि थाखायसो फैसाखौ लाना दोनदों मिथिगौना आब'। नङाबा नोङो इमान खरसा खालामखायो, जायनिनो माने रानना होयो। नोंनो जुदि फैसानि दरखार जादोंबा बिना, आं नोंनो होआलासिनो थाया। नाथाय आरो गुबुनफोरनोलाय मानो हरनो, सोरनोबा गारि भारा नांगौ, सोरनोबा अमा बायनो फैसा नांगौ दै। गेजेर गेजेर मानसिफोरखौबो हेल्प खालामनांगौ रे टिल्लु। एसे एनै हेल्प खालामबाथाय जेबो जाया मिथिगौना, जोबलाङाथ' फैसाया। नोंसोरखौ बुजायबाबो बुजायनो हायालै, नोंसोरनि साननायफोरा दाबो सिगां बायसानो दं, सोलायनो रोङाखै उन्दै गथ'फोरनि बायदि। आयदै खर'खौलाय मानो एसेबां सानाय मोनखो आङो, ओंखामबो संनो दङ। आयदै आं हालालै, उन्दुनोसै। ओंखामखौलाय आयानो संगोन होनना बुंदोंमोन र', नाथाय आंनो संनाङा होनबायना। नङाबालाय आयानो संगोमोन, आं दा संगोनबो होनना बुंना लाबाय। आयदै जमुना, दे ओंखाम संनाया मा जाखो? दे थाब थाब सं ओंखामा, दा आरो नोंसा आफाया खामानिनिफ्राय फैनानै उखैगोन, मेंना फैगोन, उखैना फैगोन, थाब जानो नागिरगोन ना। दे संदो, टाइम जाबाय। आयै आं संनो हानाय नंला खोनालै, आंनिया खर' सादों। मा? खर' सादों? दानि एसे सिगाङावल'सो मोजांमोन माथो नोंलाय, खर'आलाय मानो दसेनो साब्रबखो आयौ? मिथिलालै आयै, मार सादों, आं संनो हानाय नङालै आयै, आं थगायाखै दे आयै। आयौ गसाय, सोरथ' थगायदों होननानै बुंखो नोंखौलाय? आं थगायदों होनना बुङाखैना, आं नोंनि खर' सानायखौ मानिदोंथ'। दा नोंसा आफायाबो मोनफैयाखै, दा नोंनिया खर' सानाया बांद्राय जाबा मा जागोन देनाय? र' आंनो मुलि लायना फैनि। नांलाया दे आयै, आफायाबो फैनो जाबाय, ओंखाम उखैना फैगोन, मेंना फैगोन। नोङो ओंखामखौनो सं दे, आं उन्दुना थाथ'नोसै खर'आव दै लानानै। लागिबा दा आफाया फैबाथाय थांनो हागोन दे, आफानो ओंखामखौ संग्रो। नाङाहाय बेथो, खर' सानाय होनबाथाय, लोमजानाय होनबाथाय बेसेबा गियो आङो। मानो होनबा जोंफोर गामियाव सासे गथ'निया बेफोरबायदि जादोंमोनलै। फार्स्ट जाजेननायावनो नायनांगौमोन, मुलि जाहोनांगौमोन, डक्टरनियाव लांनांगौमोन, नाथाय बिसोरा थाल लायाखैमोन ना। बेफोरबायदिनि उनाव एकदमबारे बांद्रायनिफ्राय बांद्राय जानानै उनाव गथ'आ सेस बेसेरा थैलांदों। मानोथ' होनबा डक्टरनियाव लाङासै बिसा? लांदोंमोन लांनायालाय, उनावसो लांदों। फार्स्ट जानायावलाय रावबो थाल लायाखैमोन। ओरै अनग्राबो गैयामोन ना गथ'निया, बिमायाबो गदायसोमोन। गदाय? औहाय गदायसोमोन बिमायाबो। सोरबा सोरबि गदायफोरा दङलै, गाज्रियैनो बाहायो फिसाफोरखौ। हौवाखौल' अनो, फिसाफोरखौ ओजों सैया। माथो बुंबावनो आइ, बयबो बिमा गदाया मोजां जाजोबा आरो गाज्रिबो जाजोबा। आं हले बेफोरबायदि नङालै आइ, आं गथ'फोरखौ जोबोद अनो ओंखारो, मालायनिबाबो गावनिबाबो। रागाबो जोङो देनाय, रायजागोनबो आंजों। निजिनिबाबो गुबुननिबाबो रायजाखागोन आंजों, जुदि आंखौ रागा फोजोङोबा, दाय मावोबा। थेवब्लाबो रागा गोसाबाबो आंनि गोसोआ एसेबांबो गाज्रि नङा आरो, आं अननोबो ओंखारो मानसिफोरखौ। थाङाय थां, नोङो उन्दुहैथ'नाय, आङो मुलिखौ थाबनो लायना फैनि। गोबाव जागोन माथो आयै आरो नोंना सकाव थांबाथाय, नङाबा ओंखाम संखांनानै थां। नाङाहाय नाङाहाय, गियो आङो गियो, र' आं थांना फैनि फटनो। आंना आइया गदायबाबो मा एसे उनमारो, आं बेखौनो मा सानोमोन सिगाङो। नंमारगौ दे, गासैबो बिमा गदाया बेफोरबायदि जामारा। उन्दुहैथ'नोसै, आं हाला। लाइमोनाबो एसेबां गोसो गाज्रि जालांबाय। नोङो बिनि मददनि थाखाय फैसा बिनो थांदों, नाथाय नोंखौनो बेफोरबायदि उल्था बुंलांदों। आं दुखु मोनसोबायलै आब' आरो रागाबो जोंसोबाय। बे लाइमोनाबो बे राहुलखौ मोननानै एसेबां सोलायमारबाय। मानसिया एसेबांबो बेफोरबायदि जालांनाङालै। आरो बे टिल्लुआलाय मानो बेफोरबायदि जादों, मानि अख्रा? औलै मोस्रोम, मा बुंबावनो। टिल्लुआ जुदि 200 फैसाखौ हरनाय मोनबा जोंफोर सानैनि गेजेराव बेफोरबायदि जालायनाय नङामोन। बे टिल्लु आरो लाइमोन आब'आ मानो एसेबां सोलायलांखो? नोङो रावनियावबो फैसा दाहारखौनो बिनो थांफेरामोन, लाइमोन आब'नि थाखाय बिनो थांबाय। लाइमोन आब'आबो आरो बेखौनो इमान गाज्रि साननांगौ आरो। नोङो मदद खालामनो नागिरनायखौबो बियो बुजियासै, मानो बेफोरबायदि बियो? बिनि खर'आ मा जालांखो? खर'आ गाज्रि जालांबाय नामा बिनिया?
आरो नोंनियाव फैसा थाबाथाय होआलासिनो थायो आरो 200ल'सो 200 फैसाखौनो नोङो होआलासिनो थागौमोन आरो बेखौ बेफोरबायदि सानथारनांगौ लायमोन आब'आ आं बुङा नङा बुंदोंआनो लास्टाव टिल्लुआ फैसा होआखै आंनो बिबाबो होननानै थेवब्लाबो बे मानो मानिनांगौना गोबां खोथा बुंलांदोंलै आंनि सिगाङाव मोस्रोम आं जोबोद दुखु मोनदों आरो मालायबा जोंहानावबो फैलानो न'आवबो फैलानो जाबायसो बुंखादों आंखौ लायमोन आब'आ आंनो फैसा होनो गोसो गैयाबा गोसो गैया होनना बुंखा नाथाय गैया होननानै थगायनाङा आं मिथिखागौ माइबा बुंसिगोनलै सेंग्रा गोरलै मोननायखाय बिराद गाजा जाबाय खोना लायमोन आब'आबो आंखौबोथ' खेबसेबो खबर लायानो ओमफ्राय मा बुंदों मिथिगौना आंखौ राहुलनि अनगा रावबो मोजां मोना रावबो सैया आं राहुलनावनो बिगोन दे नाङा नोंसोरनि फैसा बिदिसै हरनो गोसो गैयाबा हरनो गोसो गैया होनखा बेफोरबायदि बुंलायदो आरो बे राहुलखौ लानानै इसेबां दादागिरि देखायबाय थादो लायमोन आब'आ मालाबा गारजाबासो मोनथिगोन बा राहुला लाइमोनखौ गोसथोमारो दाबो गारमाराखै गाराखै मालाय बेसेया बाख्नायदोंसोनो राहुलखौ नोंसोर आंखौ रावबो सैया राहुलाल'सो मोजां मोनो अनो बिदिसैनो थै लाजिया बियो बेफोरबायदि बुंनो ओमफ्राय मालाय जोंहानाव मालाबाबो फैलानो ओमफ्राय न'आवबो मालाबाबो फैलानो बेफोरबायदि बुंनाया मालाबा न'नि मानसिफोरखौनो नांगौ जागोन र' नोंसोरखौनो नोंसोर आब'मोनखौनो औलै उन्दैफोर नङा आरो नोंनि राहुल लोगोआबो मा जाम्बा नामायो सिख्ला मानसि मोनाखै नामा बियो हौवा गोनांखौनो गोसोथोदों मोनथियालै फालथु दाथ' आं खबरबो लाला लायमोन आब'आबो दा बे राहुलखौ लानानै बेसेबा गाजा दिन्थिबाय थादो आरो लांजायाबासो गम मोनगोनलै नोंसानि लाइमोन आब'आबो बाराद्राय दिन्थिबाय थानाया औ ओमफ्राय नोंहालाय माथो खबर मोजाङै दंना गैया थांगोन र' मालाबा दासान्दि मोजाङै दंथ'यो दे आब' फै आब' माला फैगोन नोंसोरखौ बेसेबा गोसोखांबाय थायो गावसोरा फैनानै थाङा थांगोन र' गायदे आगैजों थांगोन फै दे आब' फै गोसोखाङो ना मायो सानसेबो फैथारा माथो थांगोन दे थांथारगोन एबारो बिहामजो बिहामजो दिनै ओंखाम संला नामा टाइम जाबाय माथो दे होमबा आब' ओंखाम संहैनोसै आं नोंखौ खस्थ' मोनथारबायलै आङो बेफोरबायदि दैयावबो नोंखौनो ओंखाम संबाय थानो होयो जेबो खस्थ' मोनाखै दे आं आब' दे होमबा लाखिथ'नोसै ना औ दे लाबाय दे मुलिखौ दानियाबा थांसै बिफायाबो सफैथारसिगोन सफैनायनि टाइम जाबाय दिनै एसे लेटै मोनजासिगोन आरो माथो खालामबावनो गिनाय मोनोहाय आङो लोमजानाय बुंबाथाय आरो गथ'खौबो माथो आं हारसिंसो गारबोदों माबा जाना दं दा आयु गिनायसो मोनसोबाय आं रावखौबो थाफानोबो बुंदिया न' खाथिनि सिख्ला सासे दङ बेखौ बुंबाबो जागौमोन आं धै हारसिं गारना फैफ्लांबाय आंबो मबाइलखौबो लाबोफायासै धै आंबो माथा गरम मबाइलखौ लाबबाथाय दा फन खालामनानै सोंनो हागौमोन दा बांद्रायसो जाना दङ नामा गथ'आ आयु गिनायसो मोनसोबाय थांसै र' थाबैनो थांनाय लोगो लोगोनो मुलिखौ जानो होनांगोन जागायजेननायावनो जानांगौहाय मुलिफोरखौ अब्लासो बारा जानो हाया थांसै र' बेथो गिनायसो मोनसोबाय आं